गोसोफ्रा मेटेरियलिस्टिक तारमाने गाननाय जोमनाय गारि मटर ओरै थोरै नांगौ सानस्रिफ्रा बेबायदियाव थाबाय नङा होमबा सानस्रियानि बेवहाय गैलिया मोनसे मोजां न'खर खुंनि बिसि फिसा अनलायनानै जानि गथ' गथायखौ गियानि खालामनि लेखा गोरों खालामनि बे सानस्रियाव गैया दा जोंनि बिहामजोफ्रा मायाव दङ माला मटर गंसे बायनानै होनो हागोन माला स्कुटि बायनानै होनो हागोन माला न'खौ बिल्डिं लुगोन जोंनि सानस्रिया बेयाव गैया होमबा माला आंनो गांला गांथाब फैसा होफैनो हागोन जोंनि सानस्रिया बेवहाय दङ मानो कारनानो बेनो आं होनबाय थानाया जोंनाव धोरोमनि सानस्रियानो गैयाब्ला धोरोमनि सानथौआनो गैयाब्ला बे जोंनि गोसो सोलेरा बहा सोलायनो हानो बहा मोजां खोथा साननो हानो नङा होमबा दा ओंखायनो बे जोंनि धोरोमखौ जोंनि बाथौ धोरोमखौ जोङो उन्दैनिफ्रायनो जोंनि गथ'फोरनो बाथौ धोरोमनि सानथौ सानस्रिखौ होनांगोन बिसोरखौ एजेन्ट होनगोन ना धोरोम गुरु होनगोन आं मिथिला सानसेखालि फुङाव आंनियाव फैदों फन हरग्रोदों बिसोरो सारनियाव थांबाय दङ आंनो मानो फैनो एसे रायलायनो गोनां दं दे फैनो हागोन दे फै रायलायनोबालाय न'आव मोनफैनाय लोगो लोगो आं थाग्रा न'आव थ्रुहाबनानै फैदो सारा बोरै जाबाय हाब आलासियालाय माबोरै सोङा हौवा आं थाग्रा रुमाव हाबखो हाबैबाबा जग्रा गंसे दिहुनना होबाय आंनो जिरायदो सारा मा खालामनो नागिरदों होनना सोंबाय आङो साराबो फैदो जोंनि धोरोमाव फैदो जोंथ' दाखालिबो नोंथांमोननि जायगायाव जोंनिया सिमला दै जायगाया सिमला मोनसे बाजार गिदिरानो बाजारा नोंथांमोननि बे सिमला बाजारावबो फैनानै बहुद जन मानसिखौ जों दिक्षा होलांबाय जोंनि धोरोमाव सोलांबाय जौ फाग्ला मैगं फानग्रा गासिखौबो जों सोनानै थांदों जाहैबाय ओंखायनो साराबो हाबनांगौ होनबाय र' दा धोरोमावथ' हाबनांगौ होनबानो जानाय नङा धोरोमनि सानथौखौ आं मिथिग्रोनांगोन नोंथांमोननि धोरोमनि सानस्रिया मा नोंथांमोननि धोरोमनि सानथौआ मा आं बेखौ मिथिग्रोनांगोन मिथियाबा बोरै आङो नोंथांमोननि धोरोमखौ लानो हानो आरो नोंथांमोना जे बाजाराव जायखौ मोनदों बेखौनो हमनानै दिक्षा होबाय नोंथांमोननि धोरोमाव सोनानै होबाय जौ फाग्लाखौबो हमनानै धोरोमाव सोबाय मैगं फाग्लाखौबो हमनानै धोरोमाव सोबाय दाना बै जौ लोंग्राफ्रा जौ गारनो हादों ना हायाखै आरो जौ गारनो हायाखैब्ला नोंथांमोननि धोरोमखौ लानायनि मा ओंथि दङ दा गतिके नोंथांमोननि धोरोमखौ लानांगौब्ला नोंथांमोना आंनि न'आव फैनानै आंखौ समायखिरा लाहोबानो जानाय नङा दिक्षा लाबानो जानाय नङा आं नोंथांमोननि धोरोमनि जिथु सानथौ धोरोमनि जि सानस्रि बेखौ आङो बुजिग्रोनांगोन मिथिग्रोनो हानांगोन अब्लासो आङो नोंथांमोननि धोरोमखौ लानो हागोन होननानै आं बुंदों आरोखि दा बेबायदि बुंबा एसे गावस्रा लाजिनानै गंसिनानै थाबाय बेनिफ्राय आं बुंदों धोरोमखौ लाबानो जानाय नङा बेखौ फालिनोबो हानांगोन आं दा धोरोमखौ लाथ'वाखै कारन आं आंखौनो गावखौनो धोरोम फालिनो हानाय बायदि होननानै आं साननानै लायाखै आङो दा एसे स्टाडियाव दंबाय दं बाथौ धोरोमनि सायावबो आं स्टाडियाव दं ब्रह्म धोरोमनि सायावबो स्टाडियाव दङ कृष्ण गुरु ख्रिस्टियान इस्लामानो मुसलमानफोरनि धोरोम आं बेयाव दा स्टाडियाव दङ गतिके जोबथारनायाव आं जायखौ साबसिन मोनगोन आं बे धोरोमखौनो लागोन अबयसे आंहा बर' हिसाबै बाथौनि सायाव दुरबलताया दं आं बे खोथाखौ बुंदों आरोखि दा बेबायदि बुंबा बिसोरो दे सारा जेला गोसो जायो अब्ला जोंनो फोरमायहरदो होननानै जागोन दे आं नोंसोरनो खोथा हरगोन होननानै आं बुंहरदों आरोखि दा जियानो जा धोरोमा जाबाय जोंनि मानसि समाजनि मोनसे नागार हायै मोनसे आसार बियो मोनसे खान्थि जाय खान्थिनि गेजेरजों जोङो समाजाव आब्रुथियै रायजो जानो हायो धोरोम थायोब्ला जोंनि गेजेराव बिश्वास फोथायलायनाय अनलायनाय बेयो सोमजियो आरोखि दा ओंखायनो जोंनो धोरोमखौ नांगौ आरो बे धोरोमखौ जोङो मानसि बासि फालिबा जानाय नङा बोराय बुरि जाबाय धोरोम लानांसिगौ जों खालि बेबायदि सानबाल' जानाय नङा किन्तु जोंनि सरासनस्रा जितु कनसेप्ट बेयो बेबायदि आरोखि आं जे होनबाय दानि
आं गावखौनो बुंना लाबाय आङो धोरोम फालिनो हानाय जाथ'वाखै होननानै धोरोमखौ जोङो जायखिजाया थाखोनि मानसिया एनि टाइम जोङो बे धोरोमखौ फालिनो हायो धोरोमखौ लानो हायो धोरोमखौ सिबिनो हायो दा खोथाया जाबाय मा जों बर'फ्रा धोरोमखौ बेसेबां सिरियासलि जोङो लादों धोरोमखौ जों माबायदि लादों आरो बे धोरोमा जोंनि समाजाव जोंनि जाथिनि गेजेराव माबायदि गोसारदों जों साफ्रोमबो धोरोम सिबिनो हानाय जोंनियाव गोहो पावारखौ जोङो सोरजिनो हादोंना हायाखै जों बेखौबो नोजोर होनांगोन आरोखि दा सरासनस्रायै आंथ' दहाय बुंबाय आंहा बाथौनि सायाव दुरबलता दङ आं गावखौनो बे आध्यात्मिक गियानानो गैयाबा स्पिरिचुवेल जितु थट सानस्रि बे सान्थौआनो गैयाब्ला बहा गियानि जानो न'खर संसारखौ बोरै खुङो